mauna shani no hapai ai bagaya hapai प्यार किया तो दन क्या बाल पैसे तुझे की और भाई पहले माना रंग आतंग हकीरो dulu dekat jam kadang motor hakana Hello लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव आं आरो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोन बयनिबो सेराव लानानै फैदों बर'निनो जौगाफुनाय मेथाइ रोजाबगिरि बिथां बयजोंबो सिनायजानाय हायेन ब्रह्म बिथांनि सुंद' सोमोन्दै जायफोर नोंथांमोना बिथांनि सोमोन्दै ससेयैब्लाबो मोनथिनो लुबैदों भिडिअखौ जोबजासिम नायलांब्लानो जाबाय लोगोफोर हायेन ब्रह्म बिथांनि जोनोम जायगायानो जादों चिरां जिल्लानि काजलगाव हायेन ब्रह्म बिथांखौ खायसेफोरा बर' बायदि नुवा होननानै बुंसोगारो थार बाथ्राया बेनोदि लोगोफोर बिथांनि बिफाया बर' आरो बिमाया नेपाली बेनिखायनो बिथांखौ एसे आलादा नुयो बिथां हायेन ब्रह्मआ मेथाइ रोजाबनायजों लोगोसे जोबोरैनो मोसानोबो गोरोंमोन आरो बिथाङा क'क्राझार आरो चिराङाव मोसानायबो फोरोङोमोन नाथाय दायो बिथाङा जब मावबाय एबा आसाम पुलिसनि जब मावबाय आरो लोगोसेनो बिथाङा अनामिका नार्जारी मुंनि सासे मोसाखावरि समायना सिख्लाजों जुलिबो जाखांबाय दायो बिथांमोनहा क'क्राझारावनो थायो लोगोफोर हायेन ब्रह्म बिथांनि मिउजिक भिडिअफ्राव रोजाबनाय मुंदांखा मेथाइफोरानो जादों गिबियाव रोजाबजेनदोंमोन बिथाङा दालमिया सिमेन्टजों बेनि उनाव बिथाङा रोजाबो मियादी पाट्टा बिदिनो बिथाङा लासै फारियै गावदां दां आन्थु लोरोफो साख्रि गैयाब्लाबो देलाय मांग्रि आरो बिदिनो रोजाबबोबाय आसा खालामो बिथांनि रोजाबनायफोरखौ बिदिनो उनावबो नुलांबाय थागोन खोनालांबाय थागोन होननानै बेजों लोगोसेनो बिथां हायेन ब्रह्मनि सुंद' सोमोन्दैनि भिडिअआबो बेखिनियानोमोन नोंथांमोननि सेराव बिथांनि सोमोन्दै जाखिनि बुथुमनानै मोनबाय बेखौ फोरमायनानै होबाय आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो लोगोसेनो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लादो